लायालै लायाबा आं लानोसै रल लाबानोलाय नोङो रेडि खा आं रल सलजों लायालै आं डाइरेक्टसो होनसै नों लाग्रोनो ना आं लाग्रोनो आं लागोन र' दे जल्दि ओइ मा जालाबायदों नोंलाय लाबो लाबो रुला लाबो आं सोमसै जाला आंजों जेबो नङा माला मोजां दा बरिया ब्रादार आं बिराद हासुखाबायलै फैगासिनो दं दे मा बालु खालामगासिनो नोङो हा बाहेरायाव मा आंखौ बुजानो नागिरदों नोङो मा बायहेरायाव आंथ' दहायनिफ्रायनो बेयावनो दङ आंथ' जेरावबो थाङाखैलै मा जालाबायगासिनो नोंलाय जिराय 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 ओइ मा नोंलाय ओइ मा जादों बाल हा नों मा हारसिंनो मा जागासिनोलाय हा ओइ ओइ आंखौ मानो सुथानो नागिरदों हा ओइ सुथानो नागिरदों हा ओइ बाल Mm.